बिटिआरनि जाय सिइएम सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दासिमबो दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ। हेफाजाब होदों होदों होबाय था, होदों होदों होनो, दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। हिन्जावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो, सोरनिबा हिन्जावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो। माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो। गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे मेलानो जाहै जों ज' जथुमनायनि थांखियानो जाहैबाय जे दा जोंनि गासै फेमिलियावहाय दुखुनि दुखु होननाय जिनिसा जोबनो थाङाखै। दासिम जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर, जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर, बिसोरो आवगायाव जेसेबां स्ट्रिकमोन, बेनिफ्राय आरो रासिन स्ट्रिक जानायखौ जों नुनो मोन्दों। दुखुनि दुखुआ बारायनायनिफ्राय बारायदों आरो दिनै फेमिलिफ्रा जोबनो गैयै दुखुआव गोग्लैसोनानै दं। जाय सोरबाफोरनि हिन्जावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो, सोरनिबा हिन्जावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो, माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो। दिनै गासै दुखुथिया न'खरखौ जों जोंनि दानि बिटिआरनि जाय सिइएम सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दासिमबो दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ। हेफाजाब होदों होदों होबाय था, होदों होदों होनो, दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। दुखुनि बाथ्रा, जायफोरा फिसा फोरोंनांगौ, बिसोरबो दिनै फिसा फोरोंनायनि एडमिसन फिसफोरखौनो होनो हायाखै। खामला खाथि खाथि माबानानै गाव गावनि फिसाफोरनि थाखाय एडमिसन फिस नागिरदों। सोरबाया दुखुजों बुंफबनानै, सोरबाया माने गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनो गोनां जादों थाखा फैसानि अभाबाव। दिनै दासिमावबो जे रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों, दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ जोंनि बे भिक्टिम फेमिलि जायफोर जोबथेसालियाव थानाय सासेनिबो मेम्बार माने न'खरफोरा मोनाखै। होनो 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 थांनाय बारावबो जोङो जोंनि बे माबानि 30 इस्ट क'क्राझार समस्थिनि जा लरेन्स सारजों रायलायनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायनानै सारा होनदोंमोन, औ बे बाथ्राया माबा जे भिक्टिम फेमिलिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन बा माने हेफाजाब होगोन होननानै, जायखिजाया जोङो सावरायनानै होगोन होननानै बुंदोंमोन। दासिमबो जेबो गैया। जोंनिफ्राय लिस्टबो बिहरबाय, जोङो गासै लिस्टफोरखौबो हरबाय, दासिमबो जेबो माबा गैया आरोखि। ओमफ्राय थांनाय बारावहाय जोङो एमएलए सारखौ लोगो हमबा होनदोंमोन, सार, नोंथांनिसिम जे बाथ्राखौ सावरायदोंमोन जे जोंनि फेमिलिफोरनो जे हेफाजाब होनायनि बाथ्राखौ मोनबाय नामा होननानैसो बिथाङा जोंखौ उल्था कुइसन खालामदों। बेखौ साननो गोनां, दिनै एमएलए सारानो जोंनावसो मानो उल्था सोंखो? जे जिनिसखौ जों दिनैसिमबो मोनाखै, जे हेफाजाब होनो होननाय बाथ्राया दिनैसिमबो हेफाजाब होआखै। जों बेखौनो दिनै ज' जानानै सावरायदों। जोंखौ खालि मेलल' मिटिंल' खालामनो लिंहरबाय थानानै मा जानो? सारमोनहा गावसोरनो जे दायथ' लाबाय। दा सिएम सारा गावनो जोंनि सिगाङाव बुंदों, दा थांनाय बारावहाय जे मिटिंआवहाय बुंदों, आं दायथ' लाबाय होननानै, जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नायनि दायथ'खौ आंनो लाबाय होननानै। आरो दाख्लैहाय खेबसेबाव मेल मिटिं लिंबावदोंमोन, नाथाय जों थांनाय जायासै। जोंनि माखासे गारजेनफोरा थांदों, आं थांनाय जायाखै। दा बेवहाय मा मा सावरायदों, बेखौबो जों ओरैनो मिथिखाबाय मिथिनाया। थेवबो दा जों बेखौनो बुंदों, सारमोननिसिम माने बोलो होनानै बुंदों, सारमोना अननानै बे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो जेन जोबथेसालियाव थानाय गासै फंबायमोनखौ जेन बख'यो आरो बख'नायनि उफाय राहा लामाखौबो मिथिखागौ सारमोना, निजेस्व' गावसोरबो मिथिखागौ जे माबे लामाजों बयो। सारमोना अननानै जोंनि गथ'फोरखौ बख'दो आरो बे समसिमखौ जों नेनानै थागोन।